खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गोबाव समनि उनाव दिनै भिडिअ होनो नोंथांमोननि थाखाय एसे सम दिहुनदों आङो दा हरनिफ्राय 11टायानो जानोसै थेवबो नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों मानोना थांनाय 29 एप्रिलाव मोनसे ओरैबायदि एप्लिकेशन माने बम्बाइ कर्टआव गोलैफैदोंमोन जाय एप्लिकेशनाव लिरनाय दंमोन जे आं गोबाव समनिफ्रायनो जेल सिङाव हाबनानै दङ आरो गतिके आंखौ नोंथांमोना निमाहा होनानै आंखौ जाहाथे जेलनिफ्राय जामिनाव हेगार हरो आरो बै एप्लिकेशनखौ नायनानै जासा बिनि जि फाइल दंमोन केसनि बै फाइलाव माने ओरैबायदि 27 पेजनि मोनसे स्टोरी दंमोन आरो बै स्टोरीखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै सावरायनो नागिरदों आरो बै स्टोरीया ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि डेन्जारास आरो ओरैबायदि माने जुनारफोर रखम खामानि मावदों सासे मानसिया जाय मानसिया ओरैबायदि माने डेन्जारास नोंथांमोना साननानै माने मोननाय नङा जे बेफोरबायदि मानसिबो बेफोरबायदि सुबुंफोरबो जोंनि दुनियायाव थानो हागौ होननानै आरो बे जाथाया जाबाय 2015आव सासे हिनजावसा गथ' प्राय 8 बैसोनिमोन मानोना बिथाङा माने बियो गथ'आ अब्ला क्लास 4आवल' फरायबायदोंमोन आरो सानफ्रोमबो स्कुलाव थाङो फैयो आरो बै समाव स्कुलनिफ्राय फैनानै बिसोरनि बिमाया एक्चुअली खाथियावनो अबेयावबा माने प्राइभेट खामानि मावोमोन आरो बिफाया दुबाइयाव थायोमोन बेनिखायनो न'आव रावबो गैयैखायनो बे फिसाजोआ फैनानै न' मोखाङाव दसे गेलेबाय थायोमोन आरो बै गेलेबाय थानायखौ सानफ्रोमबो नुबाय थायोमोन बिसोरनि नांजाबनाय न'खरनि सासे बिबथै जायो सोमोन्दोआव माने असे बिबथै नङा माने ओरैनो सम्पर्कआव आंकोल होननानै लिङो आरो बै आंकोला बिखौ मा खालामो लिंना लानानै थाङो आरो किसुमान देहानि माने उत्तेजनाफोरा बारायनाय जायखौ जोङो सेक्स होननानै बुङो आरो बै सेक्सनि माने किसुमान मुलि लाबोनानै बिनो सानफ्रोमबो गरसे गरसे दौग्रा जायो आरो बिमा फैसान्दै बियो बै गथ'जों माने जेबो गाज्रि माने बे गथ'नि देहाजों माने मावो बियो बिदिनो गोबाव सम थांबाय बै गथ'आ देरबोबाय नाथाय बिनि जि देहानि अंगफोरा नांनायनिख्रुइ माने बांसिन डेभेलप जाबोयो बांसिन माने देहाफोरा नांनायनिख्रुइ जि माने बैसोनि माबायाव जि जेसेबां जानांगौ बिनिख्रुइ बांसिन बिनि मोदोमफोरनि अंगफोरा माने देरो गेदेर जायो आरो बिनि उनाव सानसेखालि बे फिसाजोआ माने बै गथ'आ हिनजावसा गथ'आ गावनि बिमानि सिगाङाव बुङो जे ओरै थोरै खोन्था आंनो नों न'आव फैयै सिगांनो जोंहानि खाथिनि आंकोला माबा मुलि आंनो सानफ्रोमबो दौबाय थायो आरो बे मुलिखौ दौखांनायनि उनाव आङो मा रखमबा मोनजोबो एकदम देहाखौनो उस पिस मोनजोबो आरो बिदि बुंनायनि उनाव बिमाया गिनानै सिरि थानो होबाय बेखौ बुंबाय जे जेबो बुंनाङा जोंहा नोंसा नोम्फाया इमान गोजानाव दोंहैयो जों सानैल' गतिके बै मानसिया खोब डेन्जारास मानसि जोंखौसो उनाव माबाफोर खालामनो हानाय गतिके नोङो जेबो बुंनाङा बिदि बुंनानै माने बिमाया बेखौ माने सन्तुष्ट होनानै दोनो नाथाय बिमाया मिथिया जे बै फिसाजोजों मा जाबाय दङ आरो फिसाजोआबो माने खुलायै खोन्थाना लानो हायाखै जे बेजों गावजों मा जाबाय दङ आरो बिदिनो प्राय 9 बोसोर बिसोर माने बै गथ'खौ बिदिनो बियो मुलि दौयै बेफोरबायदि खालामबाय थायो आरो सानसे ओरैबायदि सम मोनफैयो जाय माने बै हिनजावसा गथ'आ दानिया बिखौ लिंहरलायनाङा बिसो माने बैनि थाखाय नेबाय थाग्रा जाबाय बियो माने बिजों हुदा जालांबाय बियो मोनसे आरो बिनि उनाव नुबाय जे बै मानसिया एसे बैसो जाबाय आरो गोदोनि बायदि बिखौ सन्तुष्ट खालामनो हाला आरो बे सन्तुष्ट खालामनो हायियाव बियो सानसेखालि न'निफ्राय खारखुमा लाङो सोरबा सेंग्राजों उनाव बै बिमाया गावनि हौवाखौ लेंहरो दुबाइनिफ्राय खबरखौ हरो जे ओरै थोरै बाथ्रा आरो बै खबरखौ हरनायाव बिसा न'खरा खोब नागिरो फिसाजोखौ नाथाय नागिरना मोना आरो नागिरना मोनैयाव
बिसोरो पुलिसनि आश्रय लाहैयो पुलिसनाव इनफरमेशनखौ होयो जे ओरै थोरै जोंहानि फिसाजोखौ दिनै साननै जाबाय नागिरना मोनाखै आरो बिदि पुलिसफोराबो खोब नागिरनानै पुलिसफोराबो मोनैयाव सानबाय जे नोंसोरनि न'आव बिनि रुमखौ जोङो एसे चेक खालामनांगोन माबाफोर बेयाव क्लु मोनो नामा आरो बिदि होननानै पुलिसफोरा बिसोरनि न'आव फैयो न'आव फैनानै बै गथ'नि रुमाव हाबनानै बेयाव गांसे डायरि मोनो जाय डायरियाव ए टु जेड 9 बोसोरनि पुरा डिटेल्स माने 27 पेजनि माने बेयाव लिरनाय दंमोन गासै काहिनियानो गासै बिजों जानाय जाथाया मब्ला माबोरै मा खालामदोंमोन मब्ला मा माने मा रखम बानायदोंमोन बेफोरखौ गासैखौबो बेयाव लिरजोबनाय दंमोन आरो बिनि उनाव बिसानि जे न' खाथिनि आंकोल आरो बै आंकोलनि हिनजावखौबो पुलिसा हमनानै लाना थाङो आरो हमनानै लाना थांनानै 2021 आव बे जाथाया जायो माने हमजानाया नाथाय बिसोरो प्राय 2015 निफ्रायनो बै गथ'खौ बेफोरबायदि खालामबायदोंमोन आरो खालामै बै गथ'आ गावनि मोनसे सेक्सनि हुदा जालाङो बियो माने बिदि नङाबा बियो थानो हायै जालाङो आरो बिनि थाखायनो बै मानसिया बोरायनायखाय बियो गावनि खासे गोसो थोनाय सेंग्राजों खारखुमा लाङो आरो बै केसखौ हमजानायनि उनाव बिसोरखौ हमजानायनि साननै सानथाम उनाव बै फिसाजोखौबो मोनो आरो मोननायनि उनाव डक्टरनाव लाना थाङो डक्टरनाव लाना थांनायनि उनाव बेयो हमजायो जे मोनसे बेमार दोङो आरो बे बेमारा मानसिनि देहायाव जेब्ला हरमन्सआ गोबां जालाङो अब्लानो बै बेमारा जायो आरो बे बेमारनि माने मेन लक्षणानो बेनो जे सोरजोंबा माने थाजाबनो लुगैनाय थाफानो लुगैनाय बे जाबाय बै बेमारनि लक्षण आरो बिनि थाखायनो बिनि हिनजावखौ एक्चुअलि बोसोरसे लाखिनानै जामिनाव हेगार हरनाय जायो नाथाय बै हौवाखौ हेगाराखैमोन आरो हेगारियाव बियो 29 खालि बै माने जामिननि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन बम्बाइ कर्टआव नाथाय बै कर्टनि जाजआ बुङो जे नोंनि हिनजावखौ दि हेगारना हरदो बिनो माने बहुत गेदेर होननानै नों साननानै ला आरो बै डायरियाव लिरनाय दंमोन जे हिनजावाबो सानसेखालि बै गावनि हौवाजों बिदि गाज्रि माबायाव माने हिनजावा नुफैयो बिखौ नुफैनानैबो बै हिनजावा बाधा होबाबो माने बै हौवाया मानियासै आरो गोबां बुलाय सुलाय खालामदो बै गावनि हिनजावखौनो आरो बिनि थाखायनो बिनि उनाव आरो बे हिनजावा जेब्लाबो बाधा होफिनासै आरो बिनि थाखायनो बे हिनजावखौ बोसोरसे जेलाव दोननाय जायो आरो दानिया बै हौवाखौ पुरा जीवन जेसां दिन थांनानै थायो एसां दिन बे मानसिखौ जेलाव होनाय जादों आरो बिनि थाखायनो बियो एप्लिकेसन होदोंमोन नाथाय एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामनाय जादों जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।